खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। आसामाव मुवा बेसादनि बेसेन बाङाखै। हादरनि माखासे गोजौ थाखोनि नोगोरफोरनि रुजुनायाव आसामाव खमसिन बेसेन बुंदों रनजित दास। आलफा आरो सोरखारनि सावरायनाया जोबथा खोलोबआवसै बुंदों अरबिन्द राजग'आ। मरिगावआव 380निबो बांसिन एटीएम कार्डजों लोगोसे 4 सुबुं हमजादों। बिटिआर सोरखारा सा 100 देहायारि नोरजिया सुबुंनो ई-रिक्सा रानदों। बर' थुनलाइ आफादनि गोजाम मावफुं आफादा गोदान मावफुं आफादनो बिबान गथायबाय। मसलपुराव मुलुग सावस्रि सानखौ पिरामल फाउन्डेसनआ फालिदों। बाक्सानि जालायाव केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामाव मुवा बेसादनि बेसेन बाङाखै। हादरनि गुबुन माखासे गोजौ थाखोनि नोगोरफोरनिख्रुइ आसामाव मुवा बेसादनि बेसेना खमसिन। बे बाथ्राखौ बुंदों मन्त्रि रनजित कुमार दासआ। मख'नो गोनांदि मुवा बेसादनि बेसेन बांनायनि हेंथायै गुबुन गुबुन आफाद आरो गौथुमफोरा लान्थ्रियै सोमावसारफुबाय थानाय समावनो मन्त्रि रनजित कुमार दासआ आसामाव मुवा बेसादनि बेसेन बाङाखै। गुबुन नोगोरफोरनिख्रुइ आसामाव माइरं, आलु, डिजेल आरो मुवा बेसादनि बेसेना खमसिन आरो बेफोर गासैबो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायावनो जादों होननानै बुंदों। रनजित कुमार दासआ खुसेरा बाजारनि फारिलाइ होनानै बुंदों दि माइरं सेरसेनि बेसेना गुवाहाटीआव 33 रां, चन्डीगढ़आव 38 रां, दिल्लीआव 39 रां, मुम्बाइआव 35 रां, नासिकआव 35 रां, पाटनायाव 40 रां, कलकातायाव 42 रां, बांगालराव 54 रां, चेन्नाईआव 59 रां, हायद्राबादाव 53 रां। लिटारसे थाव गुबैनि बेसेना गुवाहाटीआव 155 रां, चन्डीगढ़आव 176 रां, भोपालाव 165 रां, मुम्बाइआव 161 रां, आगरतलायाव 160 रां, बांगालराव 176 रां, चेन्नाईआव 177 रां, हायद्राबादाव 164 रां। बेबायदिनो आलुनि बेसेना गुवाहाटीआव 14 रां, बांगालराव 23 रां, चेन्नाईआव 22 रां, हायद्राबादाव 23 रां, नासिकआव 21 रां आरो मुम्बाइआव 23 रां। इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ आसाम सुंद'यै आलफानि दिनै 44थि गायसनथाय सान। 1979 मायथाइनि 1 एप्रिल एबा दिनैनि सानावनो हाथियार लाग्रा आफाद आलफाखौ जोनोम होनाय जादोंमोन। आलफानि बे सानखौ लोब्बा लाखिनानै सोरखारजों गोजोन सावरायनाय आलफाया दिनै नलबारियाव मिरुयैनो आलफानि 88थि गायसनथाय सान फालिदों। नलबारि जिल्लानि टिहुआव गोदानै बानायनाय केन्द्रआव सोरखारजों गोजोन सावरायनाय आलफाया 44थि गायसनथाय सान फालिदों। बे हाबाफारियाव आलफानि आफादगिरि अरबिन्द राजग'आ आफादनि फिरफिला बिरहोनायनि उनाव गाहाय नेहाथारि अनुप सेठियाआ मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो। बेनि उनावनो फारियै फरेन सेक्रेटारि शशकर चौधुरी, डिपुटि आर्मि चिफ राजु बरुवा, लेङाइ आफादगिरि प्रदीप गगৈ, राङारि नेहाथारि चित्रबन हाजरिका, फोसावदिं नेहाथारि मिथिंगा दैमारि, हारिमु नेहाथारि प्रन्ति देखामोनजों लोगोसे आलफानि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा मुंख्लंफोरनो बिबार बावो। आलफानि 44थि गायसनथाय सान फालिनायाव बाहागो लानानै आफादनि आफादगिरि अरबिन्द राजग'आ आरो गाहाय नेहाथारि अनुप सेठियाआ फोरमायथिनाय बायदिब्ला आलफा आरो मिरु सोरखारजों गोजोन सावरायनाया जोबथा खोन्दोआव सौफैबाय। गोरोबथा खालामनांसिगौल' आरो सागानल' होनांसिगौ। बबेखानि आलफानि मुंख्लं नखरफोरखौ दासिमबो जेबो खाबु होनाय जायाखै होननानैबो अनुप सेठियाआ दुखु फोरमायदों। मरिगावआव गोबांथार बिबांनि एटीएम कार्डजों लोगोसे 4 सुबुंखौ हमनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला मरिगाव जिल्लानि मिकिरपेटायाव सेन्ट्रेल बेंकनि गं 386 एटीएम कार्डजों लोगोसे 4 सुबुंखौ हमनो हादों। स्रोद सुलुङाव मेगन थिफायनाय बायदियै मरिगाव पुलिसआ सिग्रोमनानै बै 4 दुथांफोरखौ हमदों। बबेखानि हमजानाय 4 दुथांफोरखौ मैराबारि पुलिस थानानि बेन्दोंनि मासुद आहमेद, मबारक हुसेन, साद्दाम हुसेन आरो तासरिक आहमेद होननानै सिनायथिनो हादों। 4 दुथांफोरजों लोगोसे गं 380निबो बांसिन एटीएम कार्डनि
अनगायैबो नोगोद 40,925 रां, गंबा मबाइल फन, गंनै केलकुलेटर आरो माखासे अजद गोनां मुवा बेसादखौ जब्द खालामनो हादों। रिपर्ट बायदिब्ला हमजानाय दुथांफोरा एटीएम कार्डफोरखौ बाहायनानै नगावनि गुबुन गुबुन जायगानि एटीएमनिफ्राय रां दिहुनदोंमोन। नाथाय दा बे समाव साब्रैबो दुथांफोरा पुलिसनि जेयाव नांबाय आरो बिसोरखौ पुलिसआ गोख्रों जेरा खालामगासिनो दङ। बिटिआर सरकारनि सुबुं सिबिनाय बिथांखिनि जोहै सा 100 देहायारि नोरजिया सुबुंफोरनो ई-रिक्सा राननानै होदों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ गावनि आखाइजोंनो रानदों ई-रिक्सा। मिथिनो हानाय बायदिब्ला बिटिसिनि सेक्रेटारियेट मावख'आव मैया बृहस्पतिबारखालि खुंनाय मोनसे मेहेरगोनां हाबाफारियाव बिटिआर सरकारा सुबुं सिबिनाय बिथांखिनि जोहै सा 100 देहायारि नोरजिया सुबुंनो गंफा गंफा ई-रिक्सा राननानै होदों। ई-रिक्सा राननाय हाबाफारियाव प्रमद बर'जों लोगोसे बिटिसिएलएनि लेङाइ बुंथिगिरि अबिराम महानायक, बिटिसिनि सुबुं अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा गौतम दासजों लोगोसे बिटिसिनि गोजौ थाखोनि सोरखारि मावख'गिरिफ्रा बाहागो लायो। बे हाबाफारिनि उनाव मावफुं सोद्रोमा गौतम दासआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिटिआर सरकारा सुबुं सिबिनाय मिशन बिथांखिनि जोहै बोसोरफ्रोमबो सा 100 देहायारि नोरजिया सुबुंनो ई-रिक्सा राननानै होगोन। बेनि अनगायैबो सा 200 देहायारि नोरजिया सुबुंनो 50,000 राङै अनसुंथाइ होनाय जागोन होननानै गौतम दासआ बुंथिदों। बबेखानि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि बे थांखिखौ सरासनस्रा रायजो राजाफोरा बरायदों आरो गोजोननाय फोरमायदों होननानै मिथिनो हादों। 2023-2026 नि थाखाय बर' थुनलाइ आफादनि गोजाम मावफुं आफादा क'क्राझारनि पाटगावआव गोदानै दाजानाय गोदान मावफुं आफादनो बिबान गथायबाय। प्रफेसर सुरत नार्जारिया आफादगिरि आरो नीलकान्त गयारिया गाहाय नेहाथारि सायख'जानानै दिनै 2 एप्रिल शुक्रबारखालि क'क्राझारनि रुपनाथ ब्रह्म नयंआव बे बिबान गथायनाय आरो बिबान आजावनाय हाबाफारिखौ खुंनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि पाटगाव खालायस्रि फोथाराव सानब्रैनि हाबाफारिजों खुंजानाय बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्मानि थान्दै मेलाव टरेन्ट बर'नि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान मावफुं आफाद दाफिननाय जादोंमोन। गोदान मावफुं आफादाव आफादगिरि महरै प्रफेसर सुरत नार्जारिया सायख'जादोंमोन आरो लोगोसेयैनो लेङाइ आफादगिरि महरै बारग' गाहाय नेहाथारि प्रशान्त बर', सीताराम बसुमतारी, तरायना नीलिमा बसुमतारी मोना सायख'जादोंमोन। बे समावनो गाहाय नेहाथारि महरै नीलकान्त गयारि आरो लोगो नेहाथारि महरै मुस्रिमा सोरजिला औवारी, मुर्सि प्रणबज्योति नार्जारि, मुर्सि बिनय नार्जारि, सहेन बसुमतारी आरो रांगिरि महरै सतीश ब्रह्ममोना बयनिबो मददजों सायख'जादोंमोन। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुराव थानाय मसलपुर हायार सेकेन्डारि स्कुलाव दिनै पिरामल फाउन्डेसना मुलुगनां सावस्रि सानखौ गान्धी फेल' आरो जिल्ला ट्राइबेल सावस्रि मददगिरि ध्रुव गोस्वामीनि बानजायनायाव सानसेनि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों फालिनाया जोबनानै थाङो। बे सानजों लोब्बा लानानै मसलपुर हायार सेकेन्डारि फरायसालिनि फरायसाफोरनि गेजेराव हरखाब बाथ्रा बुंनाय आरो आदार जानायनि सिगां आखाइखौ माबोरै सुनानै साखोन-सिखोन खालामो बेनि मावदिन्थिखौबो फोरोंनाय जायो। लोगोसे बे हाबाफारियाव फरायसालिनि फरायसाफोरखौ मोसानायजों लोगोसे मेथाइ रोजाबनायखौबो नुनो मोनो। बे फालिनाय हाबाफारियाव मसलपुर हायार सेकेन्डारि फरायसालिनि गोरायुं घनाकान्त कलिताजों लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लायो फारियै मसलपुर नोगोर आफादनि मासिगिरि बिदुत बसुमतारी, दिरिं फाउन्डेसननि आफादगिरि बितेन दास, नीला दास बिथांमोनजों लोगोसे पिरामल फाउन्डेसननि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै गाहाय आलासिफोरा देहाखौ जोथोन लाखिनायजों लोगोसे थि समाव जानाय आरो दै लोंनाय बेनि सायाव गुवारै बुंथिनायखौबो नुनो मोनो। सावरायनाय हाबाफारिनि जोबनायाव पिरामल फाउन्डेसनाव खामानि मावनो गोसो जानाय फरायसाफोरनो आई कार्ड आरो बेज राननानै होनायखौबो नुनो मोनो। गुणोत्सवनि मावथांखि खुंफुंनायाव सावस्रि सिबिथाइ फोरबोआव बाहागो लादों मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। बाक्सानि जाला कमिउनिटि हेल्थ सेन्टाराव खुंनाय सावस्रि फोरबोआव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ जाला हेल्थ सेन्टारनि इनफ्रास्ट्राक्चार आरो देहा फाहामगिरिनि आंखाल, फार्मासिनि खिखरसालि, एक्स-रे मेसिनजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों लोगोसे देहा फाहामसालिसिम थांलाय फैलाय खालामनाय लामाया गाज्रि थासारि होननानै बुङो मन्त्रि इउजि ब्रह्मआ। बे हाबाफारियाव मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मजों लोगोसे हेफाजाब होयो जायगानिनो एमसिएलए मन्टु बर'आ आरो बे हाबाफारियाव बाहागो लादों एसडिअ सालबारि महकुमा बेंगिरि लक्ष्यज्योति दास लोगोसे गोबां मेलेमजिबि सुबुंफोरा
आसाम नाङैनो एप्रिल दाननि 6 खालारनिफ्राय 8 खालारसिम मोनसे सावस्रि सिबिथाइ फोरबो खुंफुंनाय जादों। HC BPHC साब सेन्टार एबा CHC BPHC साब सेन्टार जिल्ला बाहागो हस्पिटाल आरो महकुमायारि हस्पिटाल जायखिजाया हस्पिटालफोरनि समस्याखौ बुजिनानै लादों। बेयाव मोननै रोखोमनि खामानि सोलिगासिनो एक्सटार्नेल आरो इन्टारनेल। सिङारि जायफोर जेंनाफोर दङ बेफोरखौ रिपर्ट होयो आरो बायजोआरि हिसाबै मोनसे मोननै देहा फाहामसालिखौ नायनांगौ गावनि समस्ति हिसाबै। बेनिखायनो आं जालायाव फैदों आरो मसलपुराव थांबावगोन होननानै बुंदों मन्त्रि उर्खावग्राम ब्रह्मआ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।